खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी समाज सिबियारि सरनज बसुमतारीनि बाखनायजाथाव हाबाफारि रायजो राजाफोरनिफ्राय थाइसेबो रां लायाजासे खामानि मावनानै होदों समाज सिबियारि सरनज बसुमतारीया समाज सिबियारि सरनज बसुमतारीया रायजो राजाफोरनिफ्राय थाइसेबो रां लायाजासे जेसीबी आरो ट्रेक्टर हरनानै खामानि मावनानै होदों नांगौ गसाइगाव महकुमानि जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गासै ओनसोलफोराव थाद'नाय गैयै खामानि मावनानै होदों सरनज बसुमतारीया बेबायदिनो दिनैबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जिरामपुर गामिनि हाब्रु दै आरो हाग्राजों बुंफबना थानाय थांलाय फैलाय हान्थामेला खालामग्रा गाहाय लामाखौ बानायना होदों समाज सिबियारि सरनज बसुमतारीया समाज सिबियारि सरनज बसुमतारीनिफ्राय जेंनानि समाव बेबायदि हेफाजाब मोनबाय थानानै खौरांनि गेजेरजों सरनज बसुमतारीखौ साबायखर बावहरदों गामिनि रायजो राजाफोरा दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों रायजो राजाफोरा बुंनाय बाथ्राफोरखौ आबुङै मिथिना लानि आङो बड'लेण्ड बर' रादाब बुब्लिखौ आङो हांख्रायनाय जाबाय दिनै जोङो बे गोबाव सम जोङो 25 बोसोर जोङो बे ओनसोलाव बा बे गामियाव गोग्लैसोनानै दङमोन जोंनि गामिया जोंनि हान्था मेला थांलाय फैलाय फिसाफोरनि फरायनाय लिरनाय डक्टर बेदालि थांनो थाखाय जोंहा गारि मटर हाबनो थाखाय लामाफ्रा जोंनि उसुबिदामोन दिनै जोङो सरनजित सारा जोंखौ अननानै बे लामाखौ जोंनो बानायना होफैनाय लेखायै जोङो सरनजित सारखौहाय हाजासे हामबाय होननाय थाबाय जोंनि बे ओनसोलखौ नायनायनि थाखाय बेनिखायनो सरनजित सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बेसेबां खस्थ' जोंने थांलाय फैलाय लोमजानाय साजानाय डक्टर बेदालि लांनायाव गारि मटरबो हाबा जोंने गोबां खस्थ' मोनबोबाय जोङो मालाबा समाव जोङो बानानैबाबो लांनांगौ जायो आरो फिसाफोरखौ बिमा बिफायाबो बिदिनो मालाबा समाव खस्थ' गावनि हिनजावखौबो बाना लांनांगौ जादोंमोन आरो खस्थ'नि जुनैनो गारि मटर हाबैनि जुनैनो दा अननाय बे सरनजित सारनि अननायाव जोङो बे लामाखौ मोननायखाय जों हाजासे हामबाय होननाय थाबाय आरो सरनजित सारखौहाय जोंनि बुंनांगौआ एसेनोसै दा आङो सिगाङाव आङो बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ आङो हामबायग्रोयो दा आंनि बुंनांगौआ बेनो माने जोङो गोबाव समनिफ्राय जोङो बेबायदि जोङो हालोदाव दंमोन नाथाय दिनै बिथां सरनजित सारा दिनै जोंनि लागै बियो जोंनि एसे दुखु प्रकास फोरमायनायाव दिनै बियो खोनानाय लोगो लोगोनो दिनै बियो नायफैनानै जोंनि लागै भबिसतनि थाखाय बियो गावनो गोसो खुसि जानानै बे लामाखौ बियो बानायना होफैबाय बेनिखायनो आङो बिथां सारखौ आङो हाजासे आङो हामबाय होननाय जायो बियो मथा मथि 1 किल'मिटार दङ आरोखि 1 किल'मिटार 1.5 किल'मिटार बेबायदि मथा मथि 20-25 बोसोर जाबाय बेबायदि